खुलुमबाय आं बैसागोनि खुलुमहरनाय थाबाय गासैबो बयखौबो जोंनि बाथौ धोरोमनि हिन्जाव माहारि बा बिमा माहारिया महिलाफोरा जों माबायदि जानांगौ आथिखालनि जुगाव माबायदि थानांगौ माबायदि जानांगौ बेखौ जोंनि बर' बाजार दख'रा बाथौ गौथुमनियाव आं माइनाव आफाद जानानै आङो बर' बाजारनि गासैबो बैसागो दाननि समावहा जोंहा बैसाग दानावहा जोंहा बयबो महिलाफोरा बयहाबो आर'ज गाबो नाथाय जोंनि बे महिला जानानै महिलाफोरा उन्दैनिफ्राय गिदिरसिम जानानै दानि जुगाव आथिखालनि जुगावहा गाव गावनि बिमा माहारिया गाव गावनि फिसा बा गथ'फोरखौ आरो बिहाव बिखुनजोखौ खुलुमनो नागारि बा मान होनो नागारि मा खालामदो जोंनि बिमा माहारिफोरा गाव गावनो गावखौसो रिल्स भिडिअ खालामनानै बायदि बायदि गुबुन गुबुन खामानि मावनानै देखायो बा बेफोरबायदि देखायालासिनो जोंनि बे बाथौ धोरोमनि सुबुंफोरा बा बिमा माहारिफोरा गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो थाखाय नागारनानै गथ' गथायनि साननाय हनायखौ मोजां मावलांनो गथ' गथायखौ माबायदि फोरोंलांनांगौ माबायदि दैदेनलांनांगौ अबे लामाखौ देखायोबा गथ'फोरा माबायदि मोजां जायो बेफोरखौ फोरोंनो नागारि गाव गावसो बायदिसिना भिडिअ भाइराल खालामनानै लानानै देखायग्रा जालांदों आरो बेफोर आखुफोरा जोंनिया बे बिमा माहारिनि जाखांफुनाय बिमा माहारिनि बैसोनि मानसिफ्रासो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भाइरालफोरखौ दिहुनलांदों दा बेफोरखौ गारनानै जोङो मोजां हास्थायनांगौ बिमा बिफाया जेनेबा मोजांब्लासो जों फिसाफोरनि मोजां इयुन मोजांखौ जों साननो हायो फोरोंनो हायो गथ' गथायखौ मोजां खालामलांनो हायो बेफोरखौसो साननो नांगौ आरो दा बेनिखायनो आङो जोंनि बर' बाजार दख'रा माइनाव आफादनि जानानै आं गासैबो जोंनि बाथौआरि सुबुंखौ जेनेबा खावलायदों जाहाथे बिमा बिफाया बिहाव बिखुनजोखौ जाखांफुनाय बिमा बिफाया बिहाव बिखुनजोखौ सिबिनांगौ आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ फिसाफोरखौ मोजां जौगालांनाय लेखा फरा फोरोंनानै धोरोम खान्थिजों सुद्रायनानै फोरोंलांनो जौगालांनो आखुथायखौ होनांगौ आरो बेबायदि खालामोब्ला जोंनि माबाया मोजां जागोन आरो जोंनि धोरोमाव आं बेखौ सानो आरो